Này लोगोफोर हरनि ओंखाम जानो नागिरदों आङो नै बेदर लाना फैदों दावदै दैसे लाबोदो नै नुदों नै बेदरा जि बरियाखा नै दावदैया पियास संख्रि ओंखाम आं जालांबाय थांसै नै गोरान गोजा सोना लाबोखुमानायसैना गोरान गोरान जानांगौ हस्टेल नालाय दालिसोमोन ओंखामखौ लाना फैदों रुमाव ओमफ्राय बिदिनो जाफैबाय आरो बेदर लाबोफादोंमोन दहाय सोरनाबा गोसोथोनाय दङ नामा लोगोफोर खोन्थाहर आंना सासेबो गैया गोसोथोनायानो जाय गोसोथोयो आंखौ फैसा थाखाजोंसो होबाय थानांगोनहाय हरै आं मिथिखाया जाहोबाय थाखानांगौ आं बिदिनो जाबाय थानो लुगैखायो गोरानबाबो बेदरबाबो थाखानांगौ लोगोफोर बिराद लाजिनाय मोनो आंनि माथोखौ मा होनो आं बिराद खोनासंफिननोबो लाजियो आं लोगोफोरनोसो आंनो खोन्थाहरबानो जाबाय आंनि माथोआ माबायदि खोनायो आं हौवानिफोरनि बायदि खोनासोयो लोगोफोरसो खोन्थाहर आंनो माबायदि पाक्कायानो कालारानो गुगाजोब्बाय असाइस नुयो आरोना होमबाबो बानायनो गोनां जायो बेयावनो जायगा गैया नालाय थोन थोन जाजोब्बाय मानसिफोरा साबा बिदि सयजन बिदि थायो नालाय ओंखायनो खस्थ' जायो लोगोफोर ओंखायनो बिदियावनो बानायनो गोनां जायो एक्सट्रा देनां रुम लाबाथाय मोजां जागोन आरोना दा नोंसोर आंनि जानायखौ नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जायो आंनि जानाया बुंनाया नोंसोर आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव लाइकबो खालाम साबस्क्राइबबो खालाम बुंनायानो जालायलाङाहाय खुगायानो सालाया खान्दा खोमा आंना मिनिनोसो ओंखारो हाया दुरखौ हानाय नङा लोगोफोर दावदै